खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजिब बसुमतारी बिटिसिनि गोबां दैदेनगिरि आथिखालाव रुलिं गभर्नमेन्टआव थानाय गोबां दैदेनगिरिफ्रा लाइमोनफोरनि जा साख्रिनि थिसनथाय फोरोंगिरिनि थिसनथायफोरखौ लानानै गोबां बाथ्रा बुंदों। बेनि गेजेराव बिदिन्थि महरै रिन्जय बर' बिथाङा गावनि ससियेल मिडियानि एबा गावनि ससियेल मिडिया प्लेटफर्मनि गेजेरजों गोबां खोथा होबोबाय थादों। खनसे नङा खननै नङा नेक्स्ट मान्थ बेफोरबायदि बाथ्रा बुंदों। नाथाय गुबुन फारसेथिं रिन्जय बर' बिथाङा जाबायदि नेक्स्ट मान्थआव लाइमोनफोरनि साख्रिखौ होगासिनो दं, नेक्स्ट मान्थआव 2 लाख रांखौ होगासिनो दं, नेक्स्ट मान्थआव 100आव 100 मार्क लाखिनो हानाय फरायसाफोरनो 3 लाख 5 लाख होगासिनो दं, टप 10 फोरनो रां होगासिनो दं, बेफोरबायदि बाथ्राखौ बुंबोगासिनो दं। नाथाय गुबुन फारसेथिं बिटिसिनि सोलोंथाइ बिफाननि मावफुं सोद्रोमा लोगोसे एमएलए रबिराम नार्जारी बिथाङा जा टेट फोरोंगिरिफोरखौ थिसननायनि बाथ्रा सोंथि खालामनायाव फोरमायदों दि केस थानायनि थाखाय थांनाय समाव प्रमोद बर'नि आमोलाव जाबायदि केस होदों बै केस होनायनि थाखायनो टेट फोरोंगिरिफोरखौ थिसननो हायाखै एबा हानाय नंथ'आ होननानै बाथ्रा बुंदों। नाथाय गुबुन फारसेथिं रिन्जय बर' बिथांनि बुंनाय बाथ्राखौ गोरोबनाय नुवाखै। बे बाथ्राखौ लानानैनो अजद दैखांदों जे बिटिसिनि दैदेनगिरिफोरनि बाथ्राफोरा गोरोबलायाखै। रबिराम नार्जारी बिथाङा गुबुन मोनसे बाथ्रा बुङो आरो रिन्जय बर' बिथाङा गुबुन मोनसे बाथ्रा बुङो। एखे बाथ्रायानो सानैनि गेजेराव गोरोबलायाखै। बे बाथ्राखौनो थांखिनानै बुंदों जे बिटिसिनि एबा रुलिं गभर्नमेन्टआव थानाय दैदेनगिरिफोरनि एबा दैदेनगिरिफोरा मोनसे खामानि मावनायनि सिगां जयै सावरायग्रोनांगौ। गावबा गाव हारसिं गोसोबायदि बाथ्रा बुंनाया बेयो मोनसे लाजिथावना। नङाबा रायजो राजाफ्रा आरो लाइमोनफ्रा सोंथि खालामगोन मानो दासिमबो साख्रि होनो हायाखै, बेफोरबायदि गोबां सोंथि खालामगोन होननानै अजद दैखांदों। रिन्जय बर'नि मुं लादों दावराव देख्रेब नार्जारी बिथाङा जे बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारी बिथाङा रबिराम नार्जारी आरो रिन्जय बर' बिथांमोना जाबायदि लाइमोनफोरनि साख्रि होनायनि बाथ्रा, फरायसाफोरनो जा रां होनायनि बाथ्रा, जा टप 10 लाखिनाय, 100आव 100 मार्क मोननाय बिथांमोननो रांखावरि अनसुंथाइ होनाय, बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनायनि सिगां खौरां बिजोंनि गेजेराव बुंनायनि सिगां दैदेनगिरिफोरजों सावरायग्रोनाया मोजां होननानै बे समाव बाथ्रा बुंदों दावराव देख्रेब नार्जारी बिथाङा। दानिया फैदो बिदिब्ला रबिराम नार्जारी बिथाङा जा टेट साख्रिनि थिसनथायनि बाथ्राखौ अजद दैखांबोदों जे केस होनायनि थाखाय टेट फोरोंगिरिफोरखौ थिसननो हायाखै। रिन्जय बर'आ बुंदों नेक्स्ट मान्थआव होगोन, नेक्स्ट फैबाय थानाय मासाव होगासिनो दं, बेफोरबायदि बाथ्रा बुंदों होननानै माबायदि अजद दैखांदों दावराव देख्रेब नार्जारी बिथांनिफ्राय जों आबुङै खोनासंना लादों। दा दिनै बेफोर डिसिसनखौ दिनै बिपि पार्टिया जयै सावरायना सावराया, नाथाय दिनै कुइसन जायो आरोखि ज' सावरायना सावराया पार्टियावलाय, पार्टि लेभेलाव बेखौ सावराया। दा सावरायबाथ' ज' सावरायलायनानै बेखौ जों माबालायनो हायो, रिभिउ खालामनो हायो। दा बिदि जानो नाङा। दा बिदि जायाब्लानो जोंना दाना बिटिसिनि मानब गिदिर हाग्रामा मैदेरा गाव हारसिं डिसिसन लायो नामा? दा बे हारसिं लायोबाथ' बे बिराद भुल जागोन, बियो बिदि जानो मोना। दा गथिखे बेफोरखौ पार्टि लेभेलाव मोजाङै डिसिसन जानांगौ, पार्टि लेभेलाव सावरायनांगौ आरो पार्टि लेभेलाव सावरायनानै बेफोरखौ माने डिसिसनखौ लानांगौ। दा जों बेखौ खावलायहरो। दा जों दिनै माखासे बिटिसिनि जायनाखि स्टेटमेन्टफोर, दा जों बेखौ नायब्ला जों नुयो एसे बिटिसिआव एसे डिसिप्लिना एसे माने ब्रेक जानाय जों नुयो आरोखि। डिसिप्लिनखौ एसे बायनाय बायदि जों नुयो आरोखि। दाखालि मोनसे स्टेटमेन्ट होबाय इउथनि सासे रेसपन्सिबोल मानसि, बे बुंबाय जे टेटनि माने इसिबां माने एग्जाम होनाय पास जानाय साख्रिखौ बिसोर थाबैनो खैदिननि गेजेराव होजोबसिगोन ओरैनो बुंबाय आरोखि। दा रायजोफ्रा खुसि बयबो होनबाथ' मोजाङानो। दा बिनि उनाव सप्ता खनसे उनाव आरो जोंना माने बिटिसिनि मानगोनां EM रबिराम नार्जारीया होनबाय ना टेटनि जायनाखि माने टेट एग्जामाव पास जानाय बिसोरनो जों दानो साख्रि होनो हाया होनना बुंबाय। दाना बे हाइकर्टनि माने माबा दं, डाइरेक्सन दं, केस दं, हाइकर्ट केस दं, सुप्रिम कर्ट केस दं, ओरै होनबाय आरोखि। दा बे रोखोम जुदि माने माबा दङब्ला अब्ला जोंनालाय बोरैथो माने सासे इउथनि लिडारा बेखौ रिन्जय बर' होदों आरोखि। दा इउथनि लिडारा मारै बिदि बुंनो हाखो? बेथ' डिसिप्लिन गैयि जायाखै होनबा बे? हो प्रपारलि हो, मोजाङै रायज्लायनानै हो। बिटिसिनि माने गभर्नमेन्टआ मा पलिसि लादों मा पलिसि लायाखै बेखौ बिटिसि गभर्नमेन्टनि स्पक्समेन थायो, बिसोर बुंनांगौ।
माने इडुकेसन डिपार्टमेन्टआ मा जादों मा जायाखै बेखौ इडुकेसन डिपार्टमेन्टआ होनांगौ दा खिन्थु बेखौ होआब्लानो नों जुदि सोरबा सासे माने माबाया आनअथराइजलि जुदि होयोब्ला जुदि बे फेक्ट अरियेन्टेड जुदि जायाखैब्ला बे अब्ला बेथ' बदनाम जागोन ना दा नै रबिरामा मोनसे खोथा बुंबाय दा नै इउथनि लिडारा मोनसे खोथा बुंबाय दा गथे बे बिदि जायोब्ला गाज्रि मोनसे समाल'सन जायो गाज्रि जायो बेनिखायनो बेखौ मोजाङैनो गावसोरनि गेजेराव माने पार्टिनि सिनियर लिडार जेराव दङ बे पार्टियावबो मोजां मोजां सिनियर लिडार दंना दा बिसोरबो रायलायदों बिसोर रायलायनानै डिसिसनखौ होगोन बिसोरो प्रेस ब्रिफिंखौ होगोन खिन्थु जानला मोनला होलाबायनानै जुदि रायजो राजा केअस जुदि जायोब्ला दाथ' गाज्रि मोनलाय फैगोन जिउआवनो साख्रि होननाया बोरो होनलायनाय जायोब्ला दा बेथ' कुइसन जागोन ना बहा बोरो साख्रि होननायालाय बे फैगोन दा गथे बेफोर डिसिप्लिनखौ मेनटेन खालामनाया मोजां